जोंनि बिटिआर ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव ट्राइबेल माहारिया जे बांसिनै सुजुग सुबिदा मोननांगौ बेखौ डिनाय खालामनांगौ होनना बिथाङा बुंनो नागिरदोंमोन। बेथ' जोबोद बिथाङा जोंनि बर'फोरनि हेंथा बुंनाय जादोंना जायाखै, जोंनि ट्राइबेलफोरनि हेंथा बुंनाय जादोंना जायाखै। साफ्रोमबो ट्राइबेल माहारिया बेखौ माने जुगारनांगौ दा बेफोर बाथ्राखौ बुंनायनि थाखाय। जोङो बर'फ्रा आन्दलन खालामनानै 5,000निबो बांसिन मुंख्लं जानानै बेंगुरा जानानै उखैहाब खस्थ' खालामनानै जोङो बिटिआरखौ लाबोदों। गतिके बर'फ्रा एसे एनै बांसिन जे सुजुग सुबिदा मोननांगौ बेहाय खुनु हारियानो बेवहाय बाधा गैया। होमबालाय मा बुंनो नागिरो बिथाङालाय जे दिनैहाय जोंहा 40टा सिटआव 30 सिटआनो जोंनि एसटिफोरनि थाखाय रिजार्भ होननानै मा बेखौ बे समान समान राननांगौ होनना बुंनो नागिरदों नामा ना खम लानांगौ होननानै बुंनो नागिरदों? बेखौ बुंदोंबा खुला खुलि बुंदों बिथाङा। जों बर'फ्रा थालांदों, बर'फ्रा गादब जानाय, नासय जानाय, सोबख' जानाय होननानै आन्दलन खालामदों। दिनैहाय 30 बोसोरनिबो बांसिन 40 बोसोरसो सम जों आन्दलन खालामबोनानै बर'फ्रा एफा एनै बांसिन पलिटिकेलि जा ससियेलि जा इकनमिकेलि जा जौगानांगौ होननायखौ साफ्रोमबो जनजाति जनगोष्ठिया बेहाय मानियो। बिटिआरआ 2015 मायथाइयावसो जोनोम मोन्दों। आबसुआ 1967 मायथाइयावनो जोनोम मोन्दों। होमबा 1967 मायथाइयाव इउपिपिएल दंमोन नामा? गैया। बावहाय एबसुआनो इउपिपिएल आरो इउपिपिएलआनो एबसु होननायनि खुनु बाथ्रा बेयाव थानो मोना। इउपिएल बर'ल' नङा, जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो गरिब दुखिया मानसिखौ बिथाङा सिनाया। जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो गरिब दुखिया मानसिखौ बिथाङा सिनाया। मोनसे गरिब न'खरनिफ्राय बिथाङा फैदों, जोबोद खस्थ' खालामनानै बिथाङा फरायदों। बिदा फंबाय गासैबो बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै फरायनानै दिनै साख्रि बाख्रि लानानै एसे लासैनो न'खरखौ साबस्रांहोनो हानायखाय आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानायखाय बिथाङा गरिब न'खरनि मानसिया बोरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानो हायो बिदि होननानै बिथाङा दिफोन बर' आबसुनि प्रेसिडेन्टखौनो जुदि बर' फिसाया सिनायाबा होमबा सानदों गावखौ बेसेबां गिदिर राजा सानो। आगोलाव जिहेतु बिथाङा राजा बायदि जोंनि बड'लेण्डखौ लुफुंदों। गरिब न'खरनिफ्राय फैनानै सोरबा दैदेनगिरि जाफैबा बिथांखौ हजम खालामनो हाया। दिनै बिथाङा प्रमद बर' हाटआव बिटिसि बासाव होननानै बुङो। प्रमद बर' बिथाङा जिहेतु मोनसे गरिब न'खरनिफ्राय फैदों, बेनि थाखायनो बोरै सिट जाफैगोन, आंनि मासिखौ बोरै लाफैनो हागोन, हजम खालामनो हाया। माहाजोन जायफोर गावखौ राजा बायदि सानो, गोबां गिदिर गिदिर अट्टालिकायाव थाग्राफोर बिथांमोनखौनो बिथाङा सिनायो। गिदिर गिदिर बिजनेसमेन, गिदिर गिदिर माहाजोन, गिदिर गिदिर राजा बायदि सांग्राफोर बिथांखौल' हाग्रा महिलारिया सिनायो।